Neighbor, cigarette chutney they jadeng, hope, Joe Nani they jadeng, unless you jang raja powder, unless you jang raja powder. Mujang spark with jang Neighbor, cigarette chutney they jadeng, hope, Joe Nani they jadeng, unless you jang raja powder. Anh lấy xe chân rai trả bao nơ Gaya anh ha gaya thằng phụ này nhìn giàu nê để kaya gaya anh ha gaya thằng phụ này nhìn giàu nê để kaya gaya mày suốt cùng hор tên này khang raya mejang seklap kejengne lipe cigarette chutney ni rai jadeng hobi julang nai ni rai jadeng angan lai sejeng raya bao nơ angan lai sejeng raya bao nơ माने बिदि बुंबाय थायो आदाबो होनखाबाय मानो बिदि गाज्रि बुंबाय थायो नोंखौ गोसो सौगोनसो आङो बिदि दा बुंना जंखायलायदो मालाय जंखायलायदो मालाय जंखायलायदो आंलाय सोरजों जंखायलायनो मोनबावनो आंलाय सोरजों जंखायलायनो मोनबावनो जुग गोसो जोगोनां बिदि दा खालाम होनखाबाय आइ दं होनखाबायना नुसनबा मा जानांगौ खालि बिदि खालामबाय थायो नोंखौ गोसो सौगोनसो आङो एदावलायदो मालाय एदावलायदो मालाय एदावलायदो आंलाय सोरजों एदावलायनो मोनबावनो आंलाय सोरजों एदावलायनो मोनबावनो मोजां सिख्लाफोरजोंनो नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो गोजोनथोंसै